बिराद गाज्रि हाग्राजों फबजोबनाय अननानै नोंसोरो सारमोनहा होयोबा जोंनो टाइल्स बनानै आराम सिमेन्ट बहायना होयोबा मोजां जागौमोन आरो अननायनि गेजेरजों जों रायजोनि माने आं रायजोनि जानानै बुंदों आरो ओंखायनो दिनै सिखावहाय पार्टि फैगासिनो दं आरो फैगासिनो दङ सुरुंगजों गाखोबोबाय फारि फारि साइसाव सिनेमायाव सोरबा गुन्दाफोर फैनाय बायदि आयु बे उन्दैयाव बिदि जायोमोन जाहैबाय बेखौ देखायदों हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल ओमफ्राय दा स' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एनार्जारि इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसे बरायबावलायबाय ओमफ्राय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ जागोन माने दिनैनि दिना मा नोंथांमोनहा एसेब्लाबो बुजिखाबाय आरो मानि सायाव आङो कन्टेन्ट लानानै फैदों बेखौबो थाम्बनेइलाव नायनानैब्लाबो एसेब्लाबो हमनो हाखाबाय स' लोगोफोर दिनै माने आमथिसुवा ओमफ्राय आं बाहाय हाग्रा एवहैगोन जाहैबाय रायजोआव दिनै खामानि दं फुंनिफ्रायनो मानो होनबा जोंहा गायनाय फुनाय गासैबोखौ जोङो दिनै बायदि बायदि खामानिखौ दोनथ'गोन आरोखि जों माने हा जावनो मोना माबा बेफोरबायदि फोथायनाय दङ दा बेखायनो जोङो माने बयबो सुबुंफोरानो आरोखि जोंनिफ्राय बर' मानसि आरो गुबुनफोरनि खोथाखौथ' आं बुंला जोंनि बर' मानसिफ्रा बांसिनानो फोथायनाय दङ बेफोरबायदि आमथिसुवा दिनाव माने हा जावनो मोना ओमफ्राय बायदि बायदि माखासे खामानि मावनो हामा बेखायनो स' लोगोफोर दिनै जोङो रायजोआव हाग्रा एवगोन ओमफ्राय लोगोसे हाग्रा फुङाव एवखांनानै गामिनि सोरगिदिं हाग्रा एवगोन लामा लामा बेनिफ्राय हाग्रा एवखांनानै माखासे जोङो गामियाव माने गेमफोर थागोन आरोखि दा आङो बेखौ फारियै देखायलांबाय थागोन आरो दिनै आमथिसुवा हिसाबै जोंहा रायजोआव मा जायो मा लोङो ओमफ्राय बेजों लोगोसे आंथ' न'आव दिनै माने जाबाय आरोखि दहायनो जादों आं खिन्थु देखायाखिसै स' माने आंनि भिडिअ'आव आं बांसिन जानाय लोंनायखौ देखाया होननानै आङो देखायनाय जायाखै आरोखि माने दहाय आङो जेक फ्रुइट माने खान्थालखौ आङो बारा जायाखै आरोखि बिदिनो एसे जाबाय नामाथा ओमफ्राय पाइनापोल ओमफ्राय मेंग' बेफोरखौ एसे जाबाय ओमफ्राय आरो लोगोसे आङो दिनै गोथार जाथों होननानै आङो माने फोथायनाय बायदियै गाइखेर एसे लोंबाय ओमफ्राय दा आङो रायजोआव ओंखारलांनोसै लोगोफोर खामानि मावनो ओमफ्राय स' लोगोफोर नोंथांमोनहा फारि नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो रेख'आ मोनाखै देग्लाय होनदो स' लोगोफोर नै जोंना दिनै नायलांबाय थादो आमथिसुवानि हाग्रा एवदों गामि नै रायजोफ्रा सिखा खंखाइ लायै ओमफ्राय नै लेरख' बिफां ओरैबायदि फिथाइ खामोन नै आइयो थैखागोनलै फाग्ला बायदि फिथाइ लेरख' फिथाइ गामियाव दं जाहैबाय लामायाव हाग्रा एवनायाव ओमफ्राय नै जालांबाय थायोमोन बोसोरे देग्लाय मोनासै लेरख' होनो ना मायो ना कुसुमायबो होनो सोरबा कुसुमाय दा एकदम रायजोफ्रा हालि माने हाग्रा एवबाय ओइ सेंग्राबो दङ सेंग्राफोरबो दं नै गोबाय नै जोंहा माने आदाया कुसुमाय फिथाइखौ लाबोबाय गोदैनो बिराद नै एकदम माने गामियाव जों गाजा गोमजायै माने आमथिसुवाखौ फालियो जाहैबाय थ' लोगोफोर ओमफ्राय बिदिनो गामियाव मा थाइजौ खान्थाल बिदिनो आनारस जालांबाय थायो ओमफ्राय बिदिनो न'खर माने सोरबा अननानै बिदिनो एसे एनै सेरेबबो लोंहरो आरोखि दा बिदि माने इन्जय खालामो ओमफ्राय नायलांबाय था लोगोफोर दे आं देखायलांबाय थागोन जों लागोनि थासारिखौ बे भिडिअनि गेजेरजों स' लोगोफोर नै हाग्रा एवसिदों आरो एवसिदों बिराद गुदुगा फाग्ला बायदि आइयो नायदो गामियाखि बिदि जायोलै बिराद माने गोदोसोनानै दंथार जाहैबाय सरखारा बारा नुहुरथ'वाखै जै नुहुरबाय जोंजोब्बाय खिन्थु एकदमबारे स्लिम फोजोंजोबगोन लामाखौ नै दा रायजोफ्रा बिराद खस्थ' खालामगासिनो लोगोफोर
नोंथांमोना नुनानै माबायदि मोनखो एखेबारे मेन लामाया बेनोथारमोन आयो गायनाय फुनाय हिनजाव हौवा ज' थाङो फैयो बिदिनो मोसौबो नांगौ आजां गाजां हाल साल बिराद गाज्रि हाग्रा दुफबजोबनाय अननानै नोंसोरो सारमोनहा होयोबा जोंनो टाइल्स बनानै आराम सिमेन्ट बहायना होयोबा मोजां जागौमोन आरो अननायनि गेजेरजों जों रायजोनि माने आं रायजोनि जानानै बुंदों आरो आदसा सरखारनाव एसेबाबो एसे अनसुंथाइ लुबैदों आरो जोङो दे स' लोगोफोर ओमफ्राय नै हाग्रायाथ' एवबाय बिरादनो ओमफ्राय ओरैजाय एवलांबाय थाबाय नै दा ओमफ्राय आयो रायजोफ्रानो बयबो ज' ओंखारनानै खामानि मावदों ओमफ्राय लेरा थेरा आरोखि रायजोनि खामानि मावनो नालाय सोरबा फैगासिनोसो दं ओमफ्राय नै स' लोगोफोर आं दा हाग्रा एवनानै मा मोन्दों ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो नागिरबाय आरोखि बिराद डेन्जार बुस्थुखा माने बिराद नायबानो बोरैबा मोनखागोन आरोखि माने मा होनो बेखौ आं नोंथांमोननो देखायनोसै नै गोगोमसो एकदमबारे गोगोम गुमा बे गुमाखौ सोरबा जायो आरोखि मोनायाव माने थास' बिलाइयाव बानानै गाबो लोगोफोर बियो एकदम बबेबा हाग्रायाव बानानै गाबो डेन्जार बियो एकदमबारे स' लोगोफोर नै आरो जोंना गामिया दै बारलायलायनांगौबो जालायबाय गामि दरसेयावनो फारि लागावबोबाय हनै सुरुंगजों गाखोबोनाय बायदि होबोगासिनो दङ औ दैयावबो ओमफ्राय नै माखासे मानखोबाय दिनै सिखा खंखाइ पार्टि होननायफोर बायदिसो बयबो सिखा खंखाइ लाजोबनाय लागाव दावहायाव ओंखारनाय बायदि डेन्जार आरोखि दिनैनि दिना माने स' लोगोफोर माथो होनबावनो थासारियानो दिनैना बिदिखौनो थिनबायबा दिनैनि दिना दिनै जेबो माने बेलेग खामानि मावनायाव माबा खामानि मावनायाव उसुबिदा नालाय दा ओंखायनो दिनै सिखा खंखाइ पार्टि फैगासिनो दं आरो फैगासिनो दङ सुरुंगजों गाखोबोबाय फारि साइसाव सिनेमायाव सोरबा गुन्दाफोर फैनाय बायदि नुबाय आयु नुबाय सोरबा खुख्रिबो लादों आयु गुन्दाफोरखा हनै नैबेथ' गेब्लाबावसो फाग्ला जाखागोन लोगोफोर नै लागाव लामायाव बडि बिल्डारखौनो लोगो मोनफैबाय फाग्लासो लामाखौ हगारखाया नै थांनो नागिरो मानियानो होफोरजोबनोसो नागिरो आयौ लागाव नै बडि बिल्डारसो आयौ फाग्ला जाखागोन आयौ गोगोमखालै खाथियाव दे आयौ मानिया ओइ नाकार सुलायलायनायानो मानिया आयौ गिलु फालुखा फाग्लासो आयौ स' लोगोफोर नै ओरैनो मावरिया गावनि ओमफ्राय नै लगायला देरजोब्बाय गामि दरनैजों बुरला जारला लगायला जोबखाबाय नै माने बिसोर लागाबो हाग्रा एवदों नालाय ओमफ्राय जों लागाबो हाग्रा एवदों एकदम लगायजोब्बाय मानसिफोरखौनो गोमासिगोनसो साननांसिगोनसो दा लगायजोब्बाय गामि दरजों बासिनांसिगोनसो मानसिखौनो आयौ सिनायजोबला नै जा आदायाबो फुंगासिनो दं उदैया गेन्द्रा जाथारबायलै जाला नेक्स्ट बोसोराव नेक्स्ट टाइमाव माने आदाया गामि गोरा जागोन जाहैबाय नै गामिनिफ्राय 15,000 मोनखायो बिथाङा गामि गोरा जागोन आदाया नेक्स्ट बोसोराव नै माने नैबे थांबाय थानाया जाबाय मावरिया गावनि ओमफ्राय जोंहा ओरैजाय दावखोबाय थानाया जाबाय जोंना गामिनि जाहैबाय खाखरबारिनि ओमफ्राय नै स' लोगोफोर नै मावरिया गावना नै मावरिया गावनि जोंना खाखरबारिनि बिराद इन्टारेस्टिं थार आरोखि बिराद नै नाहरनाय आयौ द्रनजोंसो मोजां जागौमोन फाग्लासो औ नै लोगोफोर नै ओमफ्राय जोबथा बाहाय माने एवफैबाय आरोखि बियो जाबाय माने जोंनि
गामिनि गुदि फरायसालि ओमफ्राय बे गामिनि गुदि फरायसालियाव माने जोबथा माने रायजोनि हाग्रा एवनायखौ बाव फोजोबफैयो आरोखि बोसोरे ओंखायनो दा गामिनि फरायसालि गुदिनि हाग्राफोरखौ ओमफ्राय एवबाय आरोखि लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय आङो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो खालि आमथिसुवानि माखासे रायजोनि खामानि मावनाय बा बेफोरबायदिखौल' आं देखायलांबाय थागोन नायलांबाय थादो नै ओमफ्राय लागावबाय नै जेक होबाय दांबाय नै ज'नो माने बिदा फंबाय आरोखि गामियैनो बिदा फंबाय खान्थाल गोमोन आयु बे उन्दैयाव बिदि जायोमोन जाहैबाय बेखौ देखायदों खावबाय बिदिनो आरोखि लोगोफोर आमथिसुवा नालाय जाबाय बिदिनो खान्थाल आरोखि लोगोफोर अबा दिनैनि बे आमथिसुवानि मर्निंनि नोंथांमोननो आमथिसुवानि मुङाव माने भिडिअ लाबोनो साननाया दिनै आं मर्निंनिया आं बेखिनियाव दोनबाय ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय आङो आरो नेक्स्ट टाइम आरो आङो दा इभिनिं बा बेलासिनि माखासे प्रग्रामफोरखौ आरो फिन आरो मोनसे भिडिअ लाबोबावगोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव दिनैसो गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइकनखौ अल खालामनानै ला लोगोफोर नोंथांमोननि सापर्टआवनो आंनि एनार्जारि इउटुब चेनेला जाहाथे मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो हायो बेनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोथारै खुलुमनायखौ जासिबाय ओमफ्राय बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनबाय लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट टाइम माने दा इभिनिंनि माखासे प्रग्रामखौ आङो जोंनि रायजोनि प्रग्रामखौ ओमफ्राय नोंथांमोननो भिडिअ आरो लाबोगासिनो दंबावो नेनानै थाबाय थादो लोगोफोर थेंक इउ भेरि माच